सिगाङाव फिसाय गोमाजाबाय दा आरोबाव बिफा आरोबाव हाबा जानो गोसो गैला मानोना बर' हारिया गावजों गाव बुथारलायनाय निमाहा आरो अनलायनाय गैया बेखायनो आरो बेखौ हाबा लानो हानाय नंला आरोबाव रान्दि जाबावनांगौब्ला आं सहायनो हानाय नंला गोबायखा आङो आरो बेसे गुन्द्रा जाबावनो नाथाय सना नोंखौ मोजां मोननानैल' नङा आं दिनै सासे जात बर' जानानै नोंनि दुखुखौ आं बोरै नायनानै थानो ओंखायनो सना आखाइया हर नोंखौ आं जुलि लागोन रैखाथि होगोन सुख आरो गोजोन सार सोमदोना बेयावनो दङ नंगौ नामा दंमारोथ' थ' होमबा जों बेखौ सान हाबनाय लोगो लोगो हमनांगौ थ' फै Hands up! सोमदोन नों गला जों नोंखौ बेंबाय आरो नों खारग'नो राहा गैलिया हे आफा आंनि जिउआ एसेबां खैफोद एसेबां बारहुंखा फिसाय गैला आरो बिफायाबो गोमाजाबाय आरो दा गोसथोनायाबो खैफोदाव आफा बर'फोरनि जिउआ मानो एसेबां खैफोदाव सार नोंथाङा आंखौ हमनो दानिया फैसालि नों महर गोसाल' नङा गोरबोनिफ्राय समायनाबो नों सोमदोनखौ सारेन्डार खालामनो थिन माबार बुं नङाबा गावनोसै नोंनि उनजालुखौ सोमदोन आंनि खर'नि थै मोनलोंगोन आं नोंखौ खोमानो हाला सोमदोन खोमानो हाला नों गैयाब्ला आं सोलों थानो नों सारेन्डार जादो नों सारेन्डार खालामदो सोमदोन आं बोरै सारेन्डार जानो सना आं माबोरै सारेन्डार जानो नों मानो बिदि बुंखो फैसालि आं बोरै सारेन्डार जानांगौ Wow, this is an example of true love. सारेन्डारा सिरि मोननायसो सोमदोन नोंनि नोंदा आरो नोमबाजैखौ जाय बुथारदों बिसोरखौ जों नायगोन थेंक इउ फैसालि थौदो थानायाव थु सासेयानो जि मोख्राखा आरो लोगोया देरबावबायसो थिग गैयाहाय बिसोरजों दरजाबो गेंखानाय बिसिनाबो जे मोदोमफ्रु बनानै दोनखादों बहा थांदों बे हासुहैखाथारदों बे हासुदै जि जोमनानै थाथ'नोसां एफा हर गेजेराव बयबो उन्दुसे जोबनाय समाव बहा थाङो बेलाय मा खालामहैयो माब्लाबा
खैफोद जानाय नङाथ' ओहो बेखौ आं नायनांगौ जाबाय दानिया नोंनिया सान्त्रि गाहाया दुब्ला से लोगो लोगो राजायाबो खैफोद राजाया खारनो राहायानो गैला ओइ मोले ओइ बै फेसाखौ होखारहरनायसाय खुबैनानै दहायबो हरखांबायलै बिफांल' बारस्लायो खारा मैदेर मोसानि सिखारिया फेसाखौनो गिबाय नामा जात दङ गाबनायनि गिलु बालु खैफोद फैनो हासिगौ माथो फेसायाखि खैफोद खिन्थाबायो खोमसि हराव बिसोर नुयो जेखौ जों नुवा बेखौ बिसोर नुयो ओइ मोले हाबे खिरखिया मानो गाबदों खोरखि गाबदों ग्लासासो बायबाय नामा थांनाय गोरायै फांफिन र' आं नायनि अनिराम आरो जयमतिनि गोजोनै जिउमाया बाराव गोजावगासिनो दङ एखनबा बोरैबा मोनफ्लाङो बादो बुहुतनि खोथा मोनागुना आं बेखौ खोनासंनो सुखुवा आंबो सुखुवा मोसा मुफुर आरो मानसिजों गेले गेले दिनैसिम बोरायलायबोबाय नाथाय आं दिनै हराव बोरैबा मोनदों मा बेलाय सोर माबि सिबाय अनिराम खुसिनि मोनसे संसारनि बिगोमा माहारि अनफावरि मिथिंगा सिबियारि जात रायजोनि मानसि नाथाय थैनांगौआ खाफाल बे थैयामोनब्ला सोर माहाजोन जानोमोन माथो आगानफ्रामबो गिलुं गिलुंसो जाजोब्बाय सिरि थालै जेबो गिनांगौ गैया आगै दांदुलिया आंनि थाखायनो दर खेवना दोनखाथारदोंलै खोथा गैला साला जाबाय खाख्लुना उन्दुना दंगासिनो दं जाला दांदुलिया दिनै आंनि थाखाय दर खेवना दोनखालायथारदों 수화차 응칼창조 차스카면 남나 핫 능타 응칼창 그라 문등 नों मानो फैनांगौ 하마마 느마 जोंहा खोथा दंलाय खायोना खुरिया बारिया शाला हाय फैमान थां नै आंहा खान्थि गिलिया सिङावसो दङ हा मिथिखागौ नोंसोरखौ नै नोंसोरखौ एस थांदो फाग्लाफोर फाग्लिले फाग्लि बाहेरायाव खामसालियाव फाग्लि। उन्दुहैदो आहा हारसिं उन्दुनोसै उन्दुनायाव हले सानैजों ज' उन्दु आहा दर फांथेनोसै थांदो फाग्लाफोर मानसि सेस जाबायलै। खालामनालै थैबायलै आं मानसना मिथिखागौ गैलालै नोंसोरखौ थौ थ' बाहेरायावनो थांदो थांफिन दिनै सेस खालामबाय नों थांदो फाग्लाफोर सार दैनि जाखौ दोनहैखाबाय 12 बाजिबाय मोलेयाबो बांद्राय खोथा खोनाबायदां ओइ बियो जाम्बासो बेखौ गाबोन होखारगोन आं पुलिस जातखौ आङो बडिगार्ड लायालै दे गुड नाइट नाइट मोजाङै थाल लाना थांलै आंबो सिखारिखासो बैजातफोर मा दावराव बेवहायलाय माखौ मिनि गाबदों दावराव दावसि दा खालामसैलै दलरै उन्दुनानै थादो दावराव खालामखायाखै जोङो बे सिखाव फैबाय होनबाय नालाय माबानानै माबादोंसो जोङो टाटा गुड नाइट गुड नाइट
सोर मा बेलाय मा नांगौ आंनि खाथियाव दाफै दाफै आयु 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 आयुलै आयु आयु माब्लाबा सोरखौबा बुथारफ्लांनाय नङाथ'। सार सार दासो जोंनि सिनायनो मोनै सुथुरा जोंनि रेन्जारखौ बुथारलांबाय। मा होनदों नोंसोरो? नंगौ सार, आधा घन्टाल' जाबाय। बेखौलाय सोंदोनानै बुथारनो नाजाखैमोनबा? नंगौ नंगौ सार। नाथाय बेथ' लकाबावसो। लकबाव? माथो अ बेलाय नोंसोरबो बेजोंनो हाबफायदो। ओइ सोहै बिसोरखौबो लकाबाव। जागोन सार, थ' फै। आयु सोमदोन नोंसो। आं गियोलै, आं हाबनाय नङाबा आं गियोलै। आं गियो। ओइ गयारि ओजों फैनोसै। थांगौ सार। सार थौ नोंसोर आंजों। जागोन सार। एसे हराव माबा खौरां? जेबो गरबर गैयाथ' बेयाव। गरबर माने जेबोथ' गैया। सोरबा लोमजादों नामा? लोमजानाय नङा डाक्टार बाबु, खोथाया जुदासो। दासो रेन्डार बाबुखौ सोरबा बुथारनानै गालांबाय। फासे बारहुंखाया सोरखौबा बुथाराखैथ' आरो आंखौबो माब्लाबा। मा सानदों डाक्टार बाबु? आंनोबो खोन्थादो। अ माने जोंहा माहाजोना न'आव गैयाथ'। बेनोथ' खोथा जादों। थौ नायनि गोजौआव सोर सोर दं। थ' गोजौआवथ' थिगैनो दंजोबो, गाहायाव सोर सोर उन्दुयो थौ नायनि। फैदो। माइनाव, ए माइनाव। डाक्टर नों? औ। इन्सपेक्टर एथ' हराव?
अके डक्टर अके थौदो थौ थौ गोबां खोथाखौ मिथियोब्लाबो खुगाखौ खेवनो हाया मानोना आं सासे डाक्टार डाक्टार बाबु माइनावखौ गोसो थोयोब्लाबो बारहुंखाखौबो सोखाथारनांगौ नाथाय माबा खैफोद सफैगोनसो नामा डाक्टार बाबु सोरबा जादों सोरबा लोमजादों नामा खालि मालाय लोमजानायखौल' खबर लायो आंखौबा जेबो खबर लाया आंहा गाव गैयाबा थैहां मोनथारो सोरबा लोमजादोंबा माबार बुं नों नङाबा थैहां जोंथि मिथिखाया नों आं माइनावखौसो मोजां मोनो बिदिब्ला नों आंखौ मोजां मोना दिनैसो मिथिबाय आं नों आंखौ गोसो थोआ होमब्ला आं सोरनि थाखायथो देलायबावनो आं गासिबो गाहरजोबनोसै आया जोंथि मा जाखो लोमजादों नामा लोमजायाखै डाक्टारा न'आवनो दङ डक्टर माइनाव नों जोंथिया गाबलांदों नों माबाफोर दुखु होदों नामा दुखु होआखै आङो सामफ्रामबो फैयो बियो आंखौ डिस्टार्ब होफैबाय थायो बिनि थाखायनो एसे रायहरदों फै जिरायफै प्लिज सिट थेंक इउ माइनाव बारहुंखाया माबोरै दं एक्चुअली डक्टर आं बेनि सोमोन्दैनो माखासे खोथा रायलायनो फैदोंमोन आं जेसेबां हायो आंनि थिंजानिफ्रायथ' मेन्टेलि बेखौ ट्रिटमेन्ट होबाय थागोन नाथाय बेनो फिजिकेल ट्रिटमेन्टनि गोनांथि जादों डक्टर प्लिज आंनो नोंनि हेल्प नांगौ आं नोंखौ सिगाङावनो बुंदोंमोन ना बेहा मेन्टेलिटि प्रब्लेम दं बेयो सानसे समाव सोरखौबा हानि खालामनो हागौ बियो नोङो रुमाव लानानै बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो नाङा बिनि थाखायनो बेखौ न'निफ्राय होखारहर डक्टर प्लिज नों बेफोर खोथाखौ टेनसन लानाङा बेफोर आंनि प्रब्लेम जास्ट नोंनि हेल्प नांगौ आंनो नों जास्ट फिजिकेलि बेखौ ट्रिटमेन्ट होबाय था डक्टर मोनसे खोथाबाव नों आफानो बेफोर खोथाखौथ' जेबो बुङाखै ना बुंनाय जायाखै थेंक इउ स' माच थेंक इउ डक्टर बिदिब्ला आं थांसै जागोन नैजि बोसोर सिगांनि मार्डार केसखौनो सल्भ खालामनो हायाखै आरोबाव दा गोदान मार्डार सोर जानो हागौ बे खेबनि बुथारग्राया गोदान ना गोजाम गोदान ना गोजाम बे सासेयानो नङाथ' सोमदोन मुंख्लं खाम्फा सेराव गोमबोर आरो गुन्जुमोनखौ फैनाया नोंनोमोन बेखौथ' आंनि मेगनजोंनो नुदों नङा होमबा सोमदोन नंगौ सार आरो बेयो जुरिजेननायसो मानोना जायफोरा आंनि आदा आरो बाजैमोनखौ सुथारदों बियो आंनि सुथुर रेन्जार बाबुआ थैबाय दा नोंखौ नासथुदों बुथारदों होननानै बेथ' थैखानांगौखा नाथाय नोंथ' लकाबावसो सोर जानो हागौ सोर बे आसल बुथारग्राया माइनाव जों आइ आरो आफानाव बोर बिनांगौ जाहाथे जोंनि गोसो थोलायनाया गनाय जायो जोंनो बिसोरनि बोर नांगौ बिसोरो आंनि गोरबोआव जेब्लायबो गोथां दे जों खुलुमदिनि
आइ आरो आफा नोंसोर आंनि मुंखौ बारहुंखा दोनखाबायब्ला आं रोदोम होनाय थांखिजोंसो फोजोबस्रांगोन फोजोबगोन नंखाय आरो इनाय हिंसाखौ गोदानै गायसनगोन सैथो आरो गोथारखौ आंनो बोर सास्रि आं जायखौ गोसो थोबाय बे सुथुरनि फिसाजोसो जानो हागौ आइ आरो आफा आंखौ गोरोन्थि दासान आंनि थांखियाव आं गोरायैनो दं थौ थांदिनि एफाथाब खुलुमखांबायबो औ आंहा रायलायखांबाय आइ आफाजों माबोर बिखो आङो नोंखौ दा मोनथों होनदों नाय मोनगोनसो नोङो बबेनिफ्राय नुजाफैदों गासिबो सोलायहोबाय मोजां मोननाय गैयामोन हरखाब नोङो फोजाफैबाय बे जिउआव बायदि मैया गाब नुफेरै सिमां लुफावना होफैबाय नों आंनि जिउआवबो बायदि मैया गाब नुफेरै सिमां लुफावना होफैबाय नों बबेनिफ्राय नुजाफैदों नों बे जोनोमा नोंखौनो नेदोंमोन नामा नों गैयाब्ला जाखासिगोन जिउआ बे जोनोमा नोंखौनो नेदोंमोन नामा नों गैयाब्ला
नुजाफैदों गासिबो सोलायहोबाय मोजां मोननाय गैयामोन हरखाब नोङो फोजाफैबाय बे जिउआव बायदि मैया गाब नुफेरै सिमां लुफावना होफैबाय नों आंनि जिउआवबो बायदि मैया गाब नुफेरै सिमां लुफावना होफैबाय नों बबेनिफ्राय नुजाफैदों नों आं माबा मोनसे नुबोदों मा नुबोलायखो नोंहालाय नोंसालाया देरबाय सोरबा बाहरिफोर नङा बि नंगौलै आफा बे बाथ्राखौ आयंनो खिन्थाथारनांगौ दे खिन्थादो दे मा खोथा बिलाय बारहुंखाया अनिरामनि खाम्फायाव खुलुमदों मा होनदों अनिरामनि खाम्फायाव बारहुंखाया खुलुमदों औ आयं माइनावबो खुलुमफादों आंनि फिसाजो माइनावाबो अनिरामनि खाम्फायाव खुलुमफादों होमब्लाथ' बारहुंखाया अनिराम आरो जयमतिनि फिसालासो बारहुंखाया गमामायैनि सासे साखन्द्रासो आयौ साखन्द्रासो बेथ' गोथां गोथिं बस्थायाव सोनानै लांग्रा जिनिससो आंनि फिसाजो माइनावखौ खावमारदों दा सोलो खालामनानै आंनि न'आव फैदों गोसो थोनाय फावजों आंनि अनदाराव बियो थ्रोब बिनिफ्राय बियो बिनि बिफा माने गोमबोर सिंखौ खावनो फैदों दिनैनो दानो माबा मोनसे खालामाबा जों जोब्बाय आं दाखिरांखौ लोगो हमहैसै नोंसोर थांदो दे थौदो आफा थौ आफा थौ दांदुलिनि खिथाहैयाबा जाबावगोन बियो दोनथ'दोलै आयौ मासि साखन्द्रा फैदोंनो बेखौ दोनथ'दो ए खारग्लुंजोब्बाय ओरै फैगासिनो दंनो आयौ बबाव दोननो जालायलांबाय आङो बाक्सायाव दोनगोन बावबो फिसाद्रायो बस्थायाव दोनगोन बावबो हांसुथेनानै थैगोन नोङो गिलु बालु जालायलांबाय बे थालाया लायग्रोनोसै नोङो बै न'नि थालाया बै न' सिङाव हामथारबाय दिनैसो जासिगोन खामानिया नै थालाया नै थु माब्ला थु ओइ बे खिरखिखौ फांथ'नो नाङा दे गरम जायो दा हख्रावनो सिरि थाबाय था मिथिबाय माबानो नाङा जेबो जायबायदि सिरि थाल' नों मिथिबाय एबारावसो बेब बब ओमफ्राय सरायो सराया जोबनायाव ख मैना मानोमोन आदा बे आलासिफोरखौ मोजाङै नायदो आं सानथामसो बायरायाव ओंखारबाय बहा थांदोंथाय दाबो फैयाखै बिसोरो बाहा थांजोबखोसि माबा दाउबो बास्रोनाय बादि सिरि माइनावमोनहाबो दाबो फैया आर बेखौलाय सोर मारायलाबायखोसि